लामासिम साजायहैनोसै थुदो बेबो लादो kati fwrbw जै Hello lwgwfwr, welcome back to my YouTube channel. To lwgwfwr dini to जोंनि बर'नि थाखाय बहुत स्पेशल डे न मा लwgwफोर तो बयबो मिथिखायो न होमबा दिनै जाबाय लwgwफोर काति फुजा न बा कार्तिक फुजा ओके तो नै लwगवफोर काति फुजानि थाखाय हामौना ओरैबायदि मेंजोबबाय गोलोमजोबबाय आरोना लwगवफोर मा जाय गासैखौबो देखायलांबाय थागोन न होमबा तो दायो जों गायनो थांगासिनो थालिर बिफां तो लwगवफोर दायो आं माने नोंथांमोननो मोनसे स्पेशल बुस्थु एसे खिथिनो नागिरदों आरोना तो दिस इज द स्पेशल बुस्थु मा लwgवफोर दिनै जों भिगावो आरोना आखाइखौ नाय सेस तो लwगवफोर माने प्रायानो साननो हागौ आरोना मा काति गसेनो आरो मा फटका गावलायलायनाय नङा होमबा तो जोंनि जायगायाव माने काति गसाखौनो माने देवालि हिसाबै मानिनाय जायो आरोना जिहेतु देवालिया जोंनि थाखाय नङा होमबा प्राय बर'फोरानो माने देवालिखौ फालियो आरोना देवालियाव फटका गावो मा गावो तो जोंनि थाखाय नङा देवालिया तो जोङो देवालिखौ मानिनो जेनेबा इच्छाबा जों काति फुजायावनो जों माने फटका गावनो हायो आरोना तो बेनिखायनो जोंनि गामियाव माने गोदो गोदायनिफ्रायनो माने काति गसेयाव जोङो फटका गावो आरोना तो बेनोसै ओमफ्राय लwगवफोर नै जोंनिया जाहा आबौआ पुरा साजायजोब्बाय न'खौ माने जोंख्ला जोंख्लिबदो आरोना माने बाथौखौबो पुरा सोरगिदिं होजोब्बाय बिब' जरै आब' बहा दङ ओमफ्राय नै जोंनिया आबौआ निजा पुरा फुजानि थाखाय पुरा रेडि आरोना ने लwगवफोर दायो जों नै माने थालिर बिफां गायनोसै आरोना तो दायो आइया एसे ब्लग बनायसिगोन एसे खोनासंलाय जों नै गिबियावनो माने थालिर बिफांखौ एसे साफा खालामना लानोसै आरोना दिनै काति गसा नै जा गोरबो बाबुआ थालिर गायनो नागिरदों दायो जाबाय नै जोंनि थालिरा रेडि तो दायो जोङो नै गन्थियायाव नैखौ फजनसै आरोना दिनै सामलायदों लwगवफोर दायो आं दुगैनोसै अके तो 1 2 3 गो तो लwगवफोर दायो आं नै माने आलारि बाथि सावनो थाखाय थालिर बिफाङाव माने औवाखौ दोननायदो आरोना नै जोंनिया औवाया तो बिखौबो आंनो दानदों तो बिखौ बिदि दोनसै आरो नै बिदि दोनसै तो 1 2 3 गो ओके दिस इज द फाइनल लुक तो लwgवफोरनियाव दायो जोङो माने आलारि बाथि सावनोसै आरोना तो आलारि बाथि सावबानो जोंहानि माने फाइनल लुक्सआ फैसिगोन आरो दसे उनाव तो लwगवफोर नै दायो जोंनिया फुजाया स्टार्ट जाबाय तो निया आलारि बाथि सावगासिनो आरोना तो आंबो एसे सावफानोसै नङा होमबा तो निउनि साननि बिखौ सेबबासो जायो सेबाबो जाया आजि गुदुं जों जै काति फोरबोनि लोगोफोर काति फोरबोनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय जों दा माने जोंनै माने लाहोदों आरोना लामायाव दायो जोङो माने आलारि बाथि फोजोंहैनोसै आरोना नैयाव नोंसालाय बहा थांनो सोर जा बे बाबा जां बाजै जां नै जोंना बाजैया बहा थांनाय मवाजारनि बाजैयानो जोंनि तो लwगवफोर दायो जोङो नैयाव खौ लानोसै आरोना मा होनो लोगोफोर जों दायो नै आलारि बाथिखौ बै लामासिम साजायहैनोसै थुदो बेबो लादो जै लासै लां So guys, finally it's complete our tradition, Boro tradition. मासे समायनाब्रा जोंनि बर'नि कालसारालाय होनदों तो लwगवफोर बोरै नांखो जोंहानि माने काति गोसानि बे मा होनो मा होनोखौ साजायनायखौ आलारि बाथि साजायनायखौ ओमफ्राय जोङो न' सिङावबो एसे होनसै आरोना नङा होमबा बिब' जि लोगोफोरनियावबो एसे साजायदों आरोना नै झिलिक मिलिक एसे होदों गाइस अभी टाइम है इसको जलाने का ओइ खारनो मम गामनि आं खारनो ओके लोगोफोर आंथ' गिखायो आय भगवान तो बस शुरुआत हुई है अभी तो बहुत सारा बम बाकी है सबको फुटाएंगे साउंड से ओके ना 1 2 masih diam le faldo salah diam थांनाय बोसोरसो बियो Oh my god wow
सुथुआ अमाया गिना खारजोब्बाय नै मुथिबा खारबादा आं गिगोनसो ओइ गोरबो बिथि ओइ खामनाङालै ना थौ फाय के लोगोफोर दाय नै सावलायनोसै आरोना मोनसे थ' दाय जोंनिखौ एसे इउनिक साउन्डसै माने होलाय माने बिफां सायाव होना साउन्ड नागिरदों आरोना थ' नायनोसै बोरै एक्सपिरियेन्सआ रेडि खाथियाव फायलै आं खारनो हायाना मोजां नङा बिस थालाय आं थाय Tena aku biar sih kan, Pokoknya esang speed biru, ayo nangse beri zadeng, sini ya, bom mana jaga ya, ini pisahnya so pada bakar kalian ya, harga bom zaman bari kasih, daya bitang kau sekitar na, daya kau deh, daya hai lagi lah, please masih itu gua, daya nenggau lah nengni kesau. नों दि बिथाङा साउन्ड सेनो फोरां नै दिनै दा थालिर बिफांखौ सावनाय जोंनिया थालिर बिफां होनना बुङो मा बुङो मिथिया आङो सावनाय नागिरदो ओमफ्राय नोंसोरनिया बुंहरलाय नोंसोरनिया माने नोंथांमोननिया माने खाथि खुसियाव बिदि गावना गावा माने खायफानिया गावा खायफानिया जास्ट बिदि खला लगायना दिनो आरोना थ' जोंनिया खिन्थु देवालिखौ लाफाना जोंनिया गावो दै माने देवालियाव गावनो मोना जेला थ' जोंनिया बेयावनो गावखायो आरोना अके माने जों जायासै आरोना हामा नंथानानो मानसिनि आखायानो जाखायाना इनिखाय जों आरो बियो फाय गोबाव साउन्ड फाय Okay.